खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी तामुलपुर फरायसालिमाया केरियार काउन्सिलिं आरो बरायनाय हाबाफारि लादों। तामुलपुर फरायसालिमा आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों केरियार काउन्सिलिं आरो बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। तामुलपुर फरायसालिमानि अडिटोरियाम हलाव बे बोसोराव हायार सेकेन्डारि उथ्रिसारनाय फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजन आरो थार्ड डिभिजन उथ्रिसारनाय गासै फरायसाफोरखौ सोलोंथाइनि फारसे थुलुंगाखां होनाय थांखिजों बरायदों आरो मान बावदों। बेजों लोगोसे NEP 2020 बागै गुवारै बेखेवनानै होनो थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमतारी बिथांखौ हांख्रायनानै बेनि सोमोन्दै गुवारै फरायसाफोरनो फोरमायथि होदों। हाबाफारिखौ बेखेवनानै होयो राज्य सभानि MP प्रमद बर' बिथाङा फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनायजों लोगोसे केरियार दानायनि फारसे गोथौयै बिबुंथि लाखियो प्रमद बर' बिथाङा आरो बेजों लोगोसे रायजोआव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिन खेबसेबाव गिबि मन्त्रि महरै दिनै समायखिरा लानायखौ साबायखर आरो हामलायथि बावहरो प्रमद बर' बिथाङा। तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगेन बर'आ बे हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायथिनायजों लोगोसे तामुलपुर फरायसालिमायाव सा 500निबो बांसिन फरायसा आरो फरायसुलिफोरा गोदानै मुं थिसनहैबाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथियो। कलेजा थांनाय गोबाव बोसोरनिफ्रायनो बे ओनसोलनि फरायसाफोरखौ हायार इडुकेशननि थाखाय मोजां मोनसे स्कोप आरो फेसिलिटिसखौ होबोदों आरो लासै लासैनो नुबाय जे कलेजा गिदिरनिफ्राय गिदिर जादों। दिनै 4,454निख्रुइ बांसिन फरायसाफ्रा बेवहाय फरायगासिनो दङ आरो कलेज आरो जोंहा जिल्ला एबसु बेवहाय मोनसे काउन्सिलिं प्रग्राम लादों आरो हायुङारि जि सोलोंथाइ बिथांखि नेशनेल एडुकेशन पलिसि बेयो गोदानै इमप्लिमेन्ट जागासिनो दङ। दा बेवहाय सेमिस्टार सिस्टेम कर्स माखासे सोलाय सोल' जादों। बेखौ लानानै बिथांमोना मोनसे वर्कशप लादों। आं बेवहाय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना फरायसाफोरखौ टेक्स्ट बुक बा बिसिनि कर्सफोरखौल' फोरोङालासिनो माखासे बेजों नांथाबनानै थानाय माखासे इनफरमेशन्सफोरखौबो टाइम टु टाइम होनांगौ। अब्लासो स्टुडेन्टसफ्रा डिसिसन लानायाव हेल्प जायो, जाहाथे ग्रेजुएसन खालामनायनि उनाव सासे फरायसाया मा जानो हागोन हाया बेखौ बिथांमोना थांखि लानो हायो। ओंखायनो आं कलेज आरो जिल्ला एबसुखौ बाख्नायदों, साबायखर बावदों बेबायदि प्रग्रामखौ लानायनि थाखाय। आरो इयुनाव थांनाय 5 बोसोराव जों जेब्ला सरकार थायो जेसेबां हायो कलेजनि इनफ्रास्ट्राक्चाराव आङो हेल्प खालामनो नाजादों आरो माखासे इनफ्रास्ट्राक्चार जाबाय। इयुननि समावबो जेसेबां हायो कलेजा जाहाथे जौगालांनो हायो बिनि थाखाय माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि बिथिङाव हेल्प खालामनो थाखाय नाजालांगोन। सार हिमन्त बिश्व बिथांनो बावो, हामलायथि बावो। बिथाङा नैथि खेबनि थाखाय आसामनि CM महरै दिनै समायखिरा लादों आरो मिजिंथिदों जे बड'लेण्ड ओनसोलनि जेंनाफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे आसामनि माखासे जेंनाफोरखौ बिथाङा सुस्रांगोन। बर' माहारिनि थालांनाय जिखिनि माखासे जेंनाफोर दङ, सोलोंथाइनि जेंना, हा हुनि जेंना, राजखान्थियारि जेंना, BTR गोरोबथा इमप्लिमेन्टेसननि जेंना, बेफोरखौ मावफुंनायावबो बिथाङा माखासे बिफाव लागोन, आं बेखौ मिजिंथिदों। जों दिनै बेवहाय तामुलपुर फरायसालिमा केरियार काउन्सिलिं एन्ड प्लेसमेन्ट सेल आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे अरियेन्टेसन काम केरियार काउन्सिलिं प्रग्राम जों लादों आरो बे हाबाफारियाव जोङो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां हाई सेकेन्डारि आर्ट, साइन्स आरो कमार्स पास जानाय फरायसा फरायसुलिफोरखौ जों बेवहाय हांख्रायदों आरो बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै NEP 2020नि सोमोन्दै अरियेन्टेसन जों होनो नागिरदों जे माबायदि अनलाइनाव एडमिसना जायो, मा साबजेक्टफोरखौ बोरै सेलेक्ट खालामनांगौ आरो मा साबजेक्टखौ लानानै फरायब्ला इयुनाव माबायदि लाब जायो, मा लस जायो, बेफोर गासै खोथाफोरखौ बुंनो थाखाय जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एकाडेमिक रेजिस्टार मानगोनां डक्टर मनजिल बसुमतारी सारखौ लिंनानै लाबोदों। बिथाङा बिबुंथि होदों आरो लोगोसे जोङो जोंनि जे हाई सेकेन्डारि पास जानाय फरायसा फरायसुलिफोरा इयुनाव माबायदि कर्स लानानै माबायदि आयदा लानानै आवगायलाङोब्ला जिउआव साक्सेस जानो हायो बेखौ बुंनो थाखाय जोङो जोंनिनो सासे मटिभेशनेल स्पिकार केरियार काउन्सिलर मानगोनां मिस्टार रन्जन कुमार बरुवा बिथांखौ जों गुवाहाटीनिफ्राय हांख्रायनानै लाबोदों। बिथाङाबो जोंनि गेजेराव मोनफैदों आरो बेजों लोगोसेनो जों मोनसे महत हाबाफारिखौबो जों दिनै लादों। बे जाबाय माने बावैसो सिगां जोंनि रायजो सभानि MP महरै सायख'जानाय जोंनि तामुलपुरनिनो फिसा एबा BTCनि बारग' गाहाय चिफ मिस्टार प्रमद बर' बिथांखौबो जों सम्बर्धना होदों। बेजों लोगोसे जोङो आसामनि बारग' रायजो स्पिकार बिस्वजित दैमारी बिथांखौबो जों हांख्रायदोंमोन आरो नाथाय बिथाङा दिनै आसाम सरकारनि जि सपद लानाय हाबाफारिनि थाखाय फैनो हायाखै। गतिके बिथांखौ जों इयुनाव जोंनि बे बरायनाय जों पत्रखौ जों होगोन, बरायगोन बिथांखौ। दा
बेवहाय जोंनियाव फरायसा फरायसुलिफ्रा दिनै जोबोद मोजाङैनो फैदों। जोङो दिनै दासिम जोंनियाव नाम थिसननाय फरायसा फरायसुलिफोरनि अनजिमाया 500नि बारा जादों। जोङो मिजिंथिदों जे आरो बिनिख्रुइबो बांबावगोन, गथ'फोरा फैबाय थादों। दा जोंनिया मन्जिल बसुमतारी सारा बुंगासिनो दङ, दसे उनाव जा रन्जन कुमार बरुवा बिथाङा बुंगोन। दा बेनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो नागिरदों जे बेवहाय जों दिनै केबल हाई सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननाय बा स्टेन्ड मारिनाय बा स्टार मोननाय बेखौल'सो जों लायाखै। थार्ड डिभिजनाव पास खालामनाय, सेकेन्ड डिभिजनाव पास खालामनाय जोंनि ओनसोलनि हारसा बर' जेसेबां फरायसा फरायसुलि दङ बिथांमोन गासैखौबो जों बरायनायजों लोगोसे बिसोरनो जों मोनसे केरियारनि काउन्सिलिं आरो अरियेन्टेसन प्रग्रामखौ जों होनो नागिरदों। आरो बेवहाय फैनानै जोंनि बरायनायखौ आजावफैनायनि थाखाय गासै फरायसा फरायसुलिफोरनो आङो तामुलपुर फरायसालिमा केरियार काउन्सिलिं एन्ड प्लेसमेन्ट सेल आरो दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर जिल्लानि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। मिजिंथिदों बे हाबाफारियाव गथ'फोरा जोबोद मुलाम्फा जागोन। खारन जोंनि फरायसा फरायसुलिफोरा दिनै हाई सेकेन्डारि पास खालामखांनानै माबायदि आयदाफोरखौ लानानै फरायलाङोब्ला इयुनाव गावनि जिउआव मुलाम्फा जागोन बेखौ बारा मिथिस'वा। आरो बेनि थाखायनो बिथांमोनखौ जों काउन्सिलिं होनो गोनां जायो। आरो बे हाबाफारिखौ केबल दिनैल' लादों नङा, उनावबो जों लाबावगोन। नाथाय दिनै जाहाथे जोंहा साबजेक्ट सेलेकसन खालामनाय बा आयदा सेलेकसन खालामनायफोराव गोनो गोथो जाया, बिनि थाखाय जों बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय बे हाबाफारिखौ जों दिनै एडभान्स लादों। खारन दा जोंहा हाई सेकेन्डारिनि पास जानाय बिथांमोना डिग्रिसिम एडमिसन लागोन जिहेतु साबजेक्ट सेलेकसन खालामनायाव जाहाथे बिसोरो जेबो माने उसुबिदा मोना, जेबो गोनो गोथो जाया, बेनि थाखाय जोङो बेखौ मुलाम्फा जागोन होननानै जों सानदों।